So welcome back once again लोगोफोर so दिनै आरोबाव गोदान मोनसे टपिक लानानै नोंथांमोननि गेजेराव नुजाफैलायबाय so दिनैनि टपिकआनो जाहैबाय साम्स पार्टी किसुमान पार्टीफोरनि बागै खोथा बुंनो so किसुमान ओरैबायदि पार्टी जेनेबा पार्टी होनबाथाय मा होनगोन बेखौ खायफाया माने गोबां बे निसाफोरजोंसोल' पार्टी मानियो आरोखि स' जोङो पार्टी होनब्लाथाय खालि निसाजोंल' नङालासिनो मा होनगोन बेखौ फ्रि माइनै निसाखौ जोङो लायालासेनो पार्टी मानिनाया जोंनिया मोजां मानोना जेराव निसा दङ बेयाव गोबां हानि दङ बे जोङो निसा एबा बायदिसिना जौ बायदिसिना निसाजुक्त द्रब्यफोरखौ जोङो सेवन खालामनानै जुदि पार्टी मानिब्ला जोङो बेयाव गोबां गुलाय गुजाय जानायफोरखौ नुयो गोबां नस्थ' जानायफोरखौ नुयो नांलायनाय खमलायनाय बायदिसिना जानायफोरखौ जोङो नुयो स' बेनिखायनो आङो बे टपिकखौ लाना फैबाय जोङो पार्टी जानायावहाय जोंहा फ्रि माइन्ड जानानै जाबा गोबां रंजानाया थायो आरो गोबां गोजोनलायनाया थायो जोंनि किसुमान पार्टीफोरखौ नायब्ला जोङो बहुद दुखु जायो आरोखि माने ओरै बे नङा जे गासै निसा सेवन खालामग्राफोरा पार्टी बानायब्ला जे नांलाय बुलाय बे नङा खिन्थु किसुमान पार्टी दङ बे पार्टीनि मुङै पार्टी जानानै गोबां नस्थ' जानाय हानि जानायफोरखौ नुयो आरोखि स' नोंथांमोननियाव बे बिदिनि गेजेरजों जनायनाया बेनो जोङो जायै लोङैब्लाबो जोङो निसाजों दङ पार्टी मानिदोंब्लाबो जोङो खुब धैर्ययै जोङो पार्टीफोरखौ मानिनांगौ आरो पार्टीफोरखौ मानिनाया खुब धैर्य थानांगौ आरोखि आरो गोबां बुलायनाय सौलायनायजों नङालासिनो बेफोरखौ लाबोलासिनो मा होनगोन बेखौ सान्थि मगसेरे पार्टी जानाया मोजां नुयो आरोखि स' दिनैनि भिडिअआव आङो मोननैसो पार्टी नुदों आरो बे पार्टीखौ नुनायखायनो भिडिअखौ लाबोनाय जाबाय माने पार्टीनि मुङै पार्टी जानायनि मुङै गोबां मा होनगोन गोबां जाखांना लोंखांनायनि उनाव माने जाय निसाखौ जोङो ग्रहन खालामनानै बेजों बे निसाजोंनो जोङो आरो बुजाफिननाय आरोखि माने जों जि जायगायाव जोङो थांनाय समावहाय लोगोयै थाङो आरो जेथिया जोङो पार्टी जोबखांनायनि उनाव माने गोबां नांलायनाय बुलायनाय बायदिसिना बेफोरबायदि जानायखौ नुदों आरो स' बेनिखायनो आङो दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय भिडिअखौ लाबोनाय जाबाय स' माने मा होनगोन आरो पार्टीखौ जोङो जायो खिन्थु उनावहाय जोंखौ पार्टीनि मुङै जि जोङो गाज्रि बुस्थु निसाजुक्त बुस्थु जोङो सेवन खालामनानै माने पार्टीखौ माने नस्थ' खालामना लायो आरो किसुमान पार्टीफोराव स' जि जायगायाव बांद्राय निसाजुक्तफोरखौ लाया निसा बुस्थुफोरखौ बेबहार खालामा बेयाव माने गोबां गोजोनलायनायखौ नुयो आरोखि माने बेयाव धैर्यआबो थायो गासै सिनायलायनाय बुजिलायनायाबो थायो आरो जि जायगायावहाय नोङो बे निसा बुस्थुफोरखौ बेबहार खालामनानै पार्टी मानिगोन बेयाव माने गोबां एसेबाबो माने माबाफोरखौ खम जानाय नुयो आरो माने सान्थिफोरखौ एसे खम जानाय नुयो आरोखि माने दावराव दावसिफोरा बारा जानायखौ नुयो आरो स' दिनैनि भिडिअ आं बेखौनो नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय जाबाय स' पार्टीखौ जोङो मानिनाय समाव जोङो लोंदोंब्लाबो जादोंब्लाबो खुब मा होनगोन बेखौ सानै हनै पार्टीखौ जोङो फोजोबनांगौ आरोखि माने जेन जोङो लोंदोंब्लाबो जादोंब्लाबो गिदिरखौ गिदिर सानलायलायनानै उन्दैखौ उन्दै सानलायलायनानै पार्टीयाव मान होनो रोंनांगौ आरोखि पार्टी होनबाथाय गोबां गिदिर मानसि उन्दै मानसि फिसा मानसि धोनि मानसि एबा गोरिब मानसि बेयाव फैयो जोङो गासैखौबो जोङो
सनमान होनो रोंनांगोन आरोखि जोंखौ बे निसाजुक्त बुस्थुआ माखासे गाज्रियाव लाबोयो बेनिखायनो गाज्रिनिफ्राय जोङो मोजाङाव थानायखौ जोङो नाजानांगौ आरोखि गोबांथार पार्टियावनो 100आव माने मा होनगोन बेखौ 90%आनो बे निसाजुक्तजोंसो माने पार्टि जायो आरोखि माने सुसास्थ' एबा कुनु निसा गैयै बा जौ गैयै पार्टिखौ माने खुब नुनो खम आरोखि जि जायगायाव पार्टि जादों बे जौआ थाखागोन आरोखि माने जौआ ओरैबायदि जाबाय माने मानसिनि लोगो बायदि जाबाय आरोखि माने जौ थाबासो पार्टि जागोन आरो जौ थाबासो मिलिलायगोन होननायखि आनोखि जोङो जोंनि गोबां जायगायावनो नुनो मोनो माने बे निसा बुस्थुखौसो निसा जुक्तखौसो माने मा होनगोन बेखौ सनमान माने जि जायनियाव आलासि थांदों माने बेखौसो मोनग्रोनांगौ आरोखि माने बेखौ मोनाब्लाथाय बियो मा होनगोन बेखौ सनमान होनाय जायाखै बिदि होनो आरो होननायखौ खोनायो आरो जायनि न'आव थांनानै बे जौखौ मोनगोन अब्लासो बियो माने गोसोआ फुरथि नाङो आरोखि माने गोजोननाय आरो सनमानखौ मोनबाय होननाय बायदि जोङो नुयो गोबां जोङो बर' गामियाव थाबाय बेरायब्ला जोङो मोनो जे किसुमान मानसिफोरा माने साहाखौ बाहायो आरो किसुमान मानसिफोरा माने जौखौ बाहायो माने जौआसो माने आलासि बरायनाय बायदि जायो आरोखि माने जोंनि बर' समाजाव बांद्राय बेखौ नुयो आरो आलासि फैबाथाय माने जौखौ नांखाथारगौ होननाय बायदि बेखौ नुयो आरो ओंखायनो बे जौ बुस्थुआ दे ओरैबायदि गाज्रि बुस्थु माने जोंखौ मालाबाबो सान्थियाव लाबोआ बे जौखौथ' आङो आवगायबो भिडिअ बानायखाबाय जौआ मा लाबोयो मानसिखौ मा खालामो जौआ जेरैबो नोंखौ गाज्रि लामायाव खोलैगोन आरो जौआ नोंखौ लाजि होगोन जौआ नोंखौ हाखङाव गोलैहोगोन जौआ नोंखौ गोबां नांलायनाय बुलायनाय लाबोगोन जों मिथिखायो बेनिखायनो आङो बे जौनि बागैबो भिडिअ बानायखानाय दंखायो नोंथांमोना नायलांब्ला नुगोन स' दिनैनि टपिकआ बेनो माने किसुमान पार्टिफोराव माने बे जौ नङाबा जाया आरो जौनि पार्टि बानायनानै उनाव जोङो बुलायनाय सौलायनाय बायदिसिनाफोरखौ नुयो स' बेनिखायनो जोङो पार्टि मानिदोंब्लाबो जौखौ लोंदोंब्लाबो किसुमान खुब साबधानाव थानानै जोङो सनमानखौ जोङो जोबजासिम लाखिनो हानाया मोजां आरोखि स' दिनैनि भिडिअआ बेसेनोसै दिनैनि बे एसे टपिकखौनो नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय स' आरोबाव थेंक इउ भेरि माच थ' भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो आंनि भिडिअआव गोदानब्ला चेनेलखौ DJ ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आरोबाव मिथिहोनाय थाबाय स' भिडिअखौ एसेनोसै स' फैगोनाव आरो भिडिअ फैगोन नोंथांमोना नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अल नटिफिकेसननि बेलखौ बुनानै लाबानो जाबाय स' थेंक इउ फर अल